local boss बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय दिनै औ नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ लानानै फैबावलायबाय आरो बे भिडिअआनो जाहैबाय हाबानि सायज' बिगोन बेहाय खामानि मावदों बे खामानि मावनायखौ आङो एसे देखायगोन आरो बेजों लोगोसे जोंनि गुमै बस नै क्रिसमासावथ' ओरैबायदि इन्टारेस्ट मोसाखायो बेनो जाहैबाय जोंनि गुमै लकेल बस ने गुमै ओमफ्राय दा दिनैहाय नैबे हाबानि माइरं जावनायनि सोमोन्दै गुमै बसआ मा बुंनो सानो बेथ' आरो आंनि बेवाइ गोदाननि जाहैबाय फंबाय बिबथैनि फिसाला फंबायानो गोग्लैयो दा हाबानि लाहार फाहार माइरं जावगासिनो दं बिन्दास जागोन लोंगोन रंजागोन खिन्थु बेवाइ गोदानब्लाबो नामाखौ मिथिया आङो बेवाइनिखौ ओमफ्राय बेवाइखौ बबेनिफ्राय लायनाय जागोन बेथ' आरो क'क्राझार साइडनि क'क्राझारनि ने ओमफ्राय नोङो दा बे हा दिपारानि क'क्राझारनि ने क'क्राझार क'क्राझार टाउनाव आरो ओमफ्रायहाय नैबे गुमैया बेवाइ गोदान मोननानै गोसोफ्राव माबायदि मोनखो बेवाइ होनब्लाथ' आरो माथो जोबखाबाय दा ओरैबायदि खुसि ने ओरैबायदि दिनैहाय बिनिनो माने रायजोफोरखौ सायज' लेंगोन खिन्थु नुब्ला एसे आरामसिम आरो दा गैया हिनजाव गोदाना बेवाइ जागोन ना बे एसे दुखुनि खोथा आरो बेनोसै गोजोननाय थाबाय गुमैनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा दिनैहाय जोंना ओरैहाय नै बाजैमोना बे हाबानि लाहार फाहार माने माइरं जागासिनो दं बाजै ओरैनो हरदो एसे आंनो बेवाइ जाजोबो ओमफ्राय हिनजाव सासे दङ नै लोगोआव बियो जाहैबाय ने आब' उइथलि उइथलि ओमफ्राय नैबे माइरं बस्था जावदों आरो नै मोजां दा आब' बेबायदिनो जावदों आरो नै हाबानि माइरं जावजेनबाय नोंथांमोनाबो जानो गोसोबा फैनो हागोन आरो मोनजागोन नालाय बिसोरबो ओमफ्राय ओरैहाय जोंना नै बिहामजो दङ माब्रै खबरफ्रा मोजां दा ओमफ्राय हाबानि माइरं जावनानै गोसोफ्राव माबायदि मोनखो ओमफ्राय ब्रासजों एसे मोजाङै फुना लादो हाथाइफ्रा लानो थाखाय बालाजों मानजि आरो बालाजों जाथाराबा संख्रि होनानै मानजिदो आरो सिबुजायफोरजों बेबायदि आरो नै हाबानि माइरं जावदो ओमफ्राय ओरैहाय एसे देखायलांनोसै आङो देखायलांदो ओरैहाय गाजा गोमजानो दानिफ्राय बेबायदिनो माने प्लास्टिक खोबनाय जाबाय दा मोनायावहाय सायज' बिगोन नालाय बेनिखायनो ओमफ्राय ओरैहाय माखासे मावगासिनो दङ बेनो जाहैबाय नै जोंनि मादै दा बिहामजो मोनना गोसोआव माबायदि मोनखो मादै मोजां मोनदों मोजां दा ओमफ्राय बे हाबाया माब्ला जागोन एसे खोन्थाहरदो फेब्रुवारि 1 थारिखआव ने बयबो फैदो आरो ने जानो बयबो फैदो जानो रंजा बाजा जानो ओमफ्राय ओरैहाय नै दा मोनानि लाहार फाहार आरो नैबे जानाय लोंनाय बेबायदि आयोजन खालामबाय आरो माने सायज' बिगोन नालाय बेबायदि ओरैहाय माखासे नै जोंना नै सामब्राम गुफुर देबाय आरो दा मोनानि थाखाय ओमफ्राय जोंना आब'आ दाउ गोदानो नै बिराद बिखियानो दाउ गोदानायाव हौवा गोदाननि बिब' जाहैबाय ओमफ्राय बिबोनां जायो ने बिबोनां ओमफ्राय दा बिबोनांखौ मोननानैहाय माबायदि मोनखो गोसोआव मोजां मोनदों बिबोनां लेखा गोरों मोननानै ओमफ्राय दा बे अबेनि होनदोंमोन बिबोनाङा क'क्राझार ने ओमफ्राय हाबाया माब्ला जागोन फेब्रुवारि 1 थारिख बयबो फैलायदो ने ओमफ्राय ओरैहाय नै आब'आ जोंना बेस्थ' आरो नै ओंखाम संदों दा मोनानि थाखाय ने दा मोनानि हाबानि बाननायनि ओंखाम जाहोगोन दा मोनायाव बिदिनो ओंखाम संदों दे बयबो फैलादो फेब्रुवारिनि 1 थारिखआव नोंथांमोना निस्सय खोनाखाबाय बयबो फैदो हाबा जानो गोनां हौवा गोदाननि गामिनि नामा मा बेखौ एसे हाथिमारा दैखरगुरि हाथिमारा होनो ओरैनो ओमफ्राय बिसिनि गामिया दैखरगुरि बे हाबा जागोन ना माने चिरां डिस्ट्रिक्ट खैलामेला बिसिडिसिनि सिङाव थानाय हाथिमारा दैखरगुरि गोजोननाय थाबाय आब'निसिम रोजा रोजा जोंनिया बिहामजो माबा थाखुमादोंसो दासो नुसनदों आं मोजां ना खबरा थाखुमादोंसो सिरि थादों आरो बे नै बिहामजो जायो आंनि बिहामजो आरो नायल' जाल' सासेल' बेनो दा ओरैहाय नै जोंना आदामोनाबो जासिगोन आरो ओमफ्राय नैबे मोनसे गिदिर हाबानि सायज' बिनियाव फैनानैहाय माबायदि मोनखो गोसोफ्राव ओमफ्राय एसे फोरमायनानै होदो गोसोआवथ' बिराद खुसि मोनदों खारन
फंबायनि हाबा नालाय फैगौ 31 थारिखमोनलाय 31 थारिखआव हजों क'क्राझाराव जागोन 1 थारिखआव नैबेवहाय लाबोनानैहाय फेमस खालामगोन आरो जानाय गोजोननाय थाबाय आरो नोंनिसिम ओमफ्राय आदायाबो फंसेसो माबाफोर बुंगौमोन नामा एसे बुंनानै हरदो मोनानि समावहाय गुसु बोथोरखौ लानानैबो बेवहाय जोंनि फंबायनि जितु हाबा जानो गोनां बेखौ बयबो एसे अनसुंथाइजों लोगोसे मावलांनांगौ हाबा खुंनांगौनि थाखाय हेफाजाब होफैदों आरो दा 31 थारिखआवहाय ओजोंहाय क'क्राझारावहाय हाबा खालामगोन ओमफ्राय 1 थारिखआवहाय फेब्रुवारि 1 थारिखआवहाय बेवहायनि जोंनि गासै मावनांगौ जानांगौआ जागोन बेखिनिनो आंनि बुंनाय दा आदानिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा गोजोननाय थाबाय आरो दिनैहाय नै जोंना नोंथांमोनाथ' बयबो सिनायखायो बियो जोंनि बस आरोखि ओरैबायदि लकेल बस दा बिथाङा बेबायदि भिडिअ रानदों आरो ओमफ्राय मा भिडिअ लानानै फैखो अमा बेदर ने दे जाबाय नामा जाबाय दा बेबायदिनो जोंबो जानोसै आरो नै ओमफ्राय माखासे जोंना रायजोफ्रा ओरै जागासिनो दङ नै गोबां रायजोफ्रा फैनानैहाय हेफाजाब खालामबाय बेबायदि आरो नै दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन आङो नोंथांमोना बे भिडिअखौ लाबोबाय नोंथांमोना भिडिअखौ नायनानैहाय माबायदि मोनखो नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट साबसक्राइब खालामनानै हरदो आरो बेजों लोगोसे आं जोंनि बुंनाय मादैयाबो जाबाय आरो दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन दे बाय बायसै